YouTube channel नायगिरि साफ्रोमबो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय आं नोंथांमोनजों दिनै मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि पलासपुरि गामिनि देमसि मोसानाय आयं मादै आनैमोन जानायमोन। थांनाय 2021 मायथाइनि बैसागुआवनो बिसोर देमसि मोसादोंमोन आरो आं बे मोसानायखौ भिडिअ रेकर्ड खालामना दोनदोंमोन आरो दिनै आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरदों। दानिया आङो माने देमसि मोसानायनि सोमोन्दै नोंथांमोननो फंनैसो माने मिथिहोनो सानदों। जों देमसि मोसानायखौ नुबोदों जानो हागौ बैसागु बोथोरफोराव बा माब्लाबा बादायलायनायफोराव गामि गामि देमसि मोसानाय जायो। बिनिफ्राय आंबो उन्दैनिफ्राय नुबोदों, नाथाय देमसिया जों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो दङ होननानै जों मिथिदों। नाथाय देमसि मोसानायाव मानो गाननाय जोमनाया बिदि जायो बा देलायनाया मानो बिदि जायो, ओमफ्राय बिनि मेथाइफोरा मानो बिदि जायो, आं माने नुबोदों, मोजां मोनो, खिन्थु मानो बिदि जायो आं मिथिनानै मोनामोन। सानसेखालि आङो माने मिथिनो गोसो जानानै जोंनि रौमारि ओनसोलावनो बैसागुआवहाय देमसि मोसानायनि बिजिरगिरि महरै जोङो चिरां जिल्लानिफ्राय जोंनि बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर सार थाम्फै दांग्रा बिथांखौ जोङो जाज खालामनो लाबोबाय थानाय जायो मोसानाय बादायलायनायाव। बेनिखायनो आं बिथांनाव सोंना लादोंमोन जे देमसि मोसानायनि फावफोरा मानो बिदि। ओमफ्राय सारा खिन्थादों जे बियो उन्दैनिफ्रायनो देमसिखौ नुबोदों। देमसि मोसानाया ओरैबायदिनो माने गोदोनि समावहाय बैसागुखौ न' थांनानै माने मोसानाय जायोमोन, रंजानाय जायोमोन, फालिनाय जायोमोन। बै फालिनायाव माने सेंग्रा सिख्लाफोरा मा खालामोमोननो, साफ्रोमनिबो न'फोरावहाय हाबै हाबै मोसायोमोन आरो साफ्रोमनिबो न'फोराव हाबनानै रंजानांगौ मोसानांगौ जानायलाय मा खालामोमोननो, मेथाइफोरा गुसुं गुसुं जायोमोन। दा बै मोसानायाव मा बाहायोमोन, हारमनियामखौ गोदोनायाव आलायनानै दामोमोननो आरो माब्लाबा थाब्लाखौ गोदोनायाव आलायनानै दामोमोन, बेनिफ्राय सिफुं दामोमोन, बेफोरबायदि आरो। दा जों खाम बाहायनायबो नुनो मोनो। बेनिफ्राय जोङो माब्लाबा नुनो मोनो मा, सेंग्राया हिन्जाव जाना मोसायो बा सिख्लाजोंनो सिख्लाया हौवा जानानै हौवानि महर लानानै मोसायो। आं सोंदोंमोन मानो बेबायदि मोसानाय जायो, मानो हौवाया हौवा जाया, मानो हिन्जावा हिन्जाव जाया। ओमफ्राय सारा खिन्थादों माने गोदोनि समाव हौवाफोरा हौवाजों हिन्जावजों मोसानो माने उसुबिदा मोनलायनाय एसे दङमोन जाहैदों। बेनिखायनो सेंग्रा मानसिया सिख्ला मानसि नागिरनानै मोननो एसे खस्थ' जायोमोन। बेखायनो मा खालामोमोन, गावनि हौवा लोगोखौनो दख'ना गाननानै हिन्जाव खालामोमोन। आरो हिन्जावा जुदि हौवाजों मोसाफानो लुबैदोंबा, हौवाजों मोसाफानो उसुबिदा मोनोबा गावनि हिन्जाव लोगोखौनो हौवा खालामनानै बिसोर मोसादोंमोन। आरो बेखौनो जों दासिमबो नुनो मोनबाय थानाय जायो। नोंथांमोननि गुबुन गुबुन जायगायावबो गुबुन गुबुन रोखोमै मोसायो जानो हागौ बे देमसि मोसानायखौनो। नोंथांमोननि जायगायाव माबायदि नोंथांमोना खिन्थाहरदो। आं सारनिफ्राय थाम्फै दांग्रा सारनिफ्राय जेखौ मिथिबाय आं नोंथांमोननो खिन्थाबाय। बेनिफ्राय आथिखालाव दाब दाब जायगायाव बे देमसि मोसानायखौ बोखांफिननो थाखाय माखासे जोंनि बर' सुबुंफोरा नाजागासिनो दङ होननानै आं मिथिनो मोननाय जादों। बेनिफ्राय नोंथांमोननि बादिब्ला बे मोसानाया थानांगोन ना थानाङा, कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनांगोन। बेनिफ्राय मोजां मोनो ना मोना खिन्थाहरब्लानो जाबाय। आंथ' देमसि मोसानाय होनोब्लाथाय जोबोर मोजां मोनो आरो नायबाय थायो। बैसागु जाब्लाथाय माने नायनो थांखायो आरो जोङो। दानिया नोंथांमोननो आं भिडिअखौ शेयार खालामनोसै, जोंनि आयं आनै मादैमोन मोसानायखौ। मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय। गोजोन्थों।
Bye.